दिनैनि दिना जोंनि थाखाय जोबोद गोजोनथाव। आं गिबिसिनथाराव आंनि बासायगिरि इसोरखौ हामबायहोयो। दिनै जोंखौ थांनाय अक्ट'बरनि 26निफ्राय दिनैसिम जोंखौ जेबो हार्म खालामालासे जोंखौ लाबोबाय, बेखिनिखौ मोजाङै मोजां दैदेनबोबाय। बेनि थाखाय खेबसे इसोरखौ हामबाय होनबावो। नैथियाव आङो जेसेबां जोंनि नैबे मार्टियास डि जाब्रां फुटबल टुर्नामेन्टखौ मोजां मोनग्रा आरो हेफाजाब होग्रा जाय बिथांमोना जोंखौ फाइनान्सियेलि आरो मरेलि जोंखौ सापर्ट होबाय, माखासे खामानियाव एडभाइस होबाय। बिनि थाखाय आं रायजो राजा आरो जोंनि कमिटिनि एक्टिभ वर्कार बिथांमोन बयखौबो आं गोजोननाय जासिहरग्रोयो। आरो थामथियाव जोंनि जे नैबे फुटबल टुर्नामेन्टखौ जाफुंहोनायाव लाइन्समेन बिथांमोनखौबो आङो मोजाङै मोजां खेलाखौ लाबोनायनि थाखाय हामबाय होयो। लोगोसे जोंनि गेजेराव जि आलासिफोर जोंनो जि खोथा होलांदों बा जि खोथाजों जोंखौ मदद होदों, थुलुंगा होदों, नैबे मार्टियास डि जाब्रां फुटबल टुर्नामेन्टआ जे जोंनि एरियायाव जे मोनसे फेमास टुर्नामेन्ट हिसाबै दिनै गनायजाबाय आरो रायजो राजाफ्रा बे टुर्नामेन्टखौ बयबो नायनो सापर्ट खालामनो थाखाय लोब लोब फैयो। नेक्स्ट टाइमखौ बिनि मुङावनो आरो खुंफुंनो माबायदि थिरांथा लादों आरो बिनि मुङाव सोलिफुबावनो माबाफोर राहा लाजानो लुबैयो नामा नोंथांमोना? जोङो बे फुटबल टुर्नामेन्टखौ जोङो जेसेबां हायो, जेसेबां जोंनि क्लाबाव गोहो दं बा जोंखौ जेसेबां गभर्नमेन्टआ सापर्ट खालामो बा ओनसोलनि रेनाउन्स कन्ट्राक्टर बा ससियेल वार्कारफ्रा जोंखौ मदद खालामगोन, एसेबांहालागै जोङो बे फुटबल टुर्नामेन्टखौ जोङो मार्टियास डि जाब्रां मार्टियास डि जाब्रां बिथांखौ मान होनानै जोङो बे खेलाखौ सोलिलांबाय थागोन। देग्लाय 5थि जाबाय। जोंहा 5थि खेब जासेयावबो जोंहा जेबो बेबायदि सर्टेज जायाखै। जों बिनि थाखायनो दा थुलुंगानाय मोनो आरो फैगोन समफोराव जोङो बे मार्टियास डि जाब्रां फुटबल टुर्नामेन्टखौ साबसिननिफ्राय साबसिन जोङो सालायलांगोन आरो जोंनि बे टुर्नामेन्टआव रायजो राजाफोरनि बांसिननिफ्राय बांसिन जोङो आसिरबादखौ मोनगोन होननानै जोङो आसा खालामनाय दङ जोंनियाव। थिग जोङो बे डि जाब्रां फुटबल टुर्नामेन्टखौ जोङो दिनैनि बे गभर्नमेन्ट जि सालायगासिनो दङ, बिथांमोना जेन' जोंखौ बिटिसि लेभेलाव बा बेलेग लेभेलाव जोंनि नैबे टुर्नामेन्टखौ जुदि गनायथि होयोब्ला आरो बेनि थाखाय मोनसे फान्डफोर दोनोब्ला एक्स एनडिबिखौबो सनमान होनाय जागोन, आं मिजिंथियो बेजोंनो। आरो उननि समफोराव बिथांमोना सालिजारि खालामनानै बे खेलाखौ गनायथि होगोन बा डिस्ट्रिक्ट लेभेल बा बिटिसि लेभेलाव मोनसे बिनि थाखाय केलेन्डार टुर्नामेन्ट हिसाबै। नोंथांमोना बे हाबाफारिखौ जागायनायनिफ्राय लानानै दिनैसिमाव बिराद खस्थ' मोननायखौ जों नुनो मोनो। बेबायदि हाबाफारि खुङोब्ला माबायदि मेन्टेलि माबायदि फिजिकेलि प्रिपेरेसननि गोनांथि जायो? बेबायदि मोनसे टुर्नामेन्टखौ खुंनोब्ला गोबां रोखोमनि गोबांथार जेंना जोंनि गेजेराव फैनो नागिरो। गावजों गाव मेन पावारनि गोनांथि आरो बिनि गेजेराव जेब्लानो मानसिया गोबां जागोन कमिटियाव, होमब्ला बिनि खोथा खोनासंलायनानैसो जोङो बे खेलाखौ सालायनांगौ जायो नालाय। बे समाव एखनबा सोरबा सासेया माबा मोनसे बुङोब्ला बिनि खोथाखौबो जों खोनासंनांगोन। जयैनो जि बयनिबो खोथाखौ खोनासंलायनानै जोङो मोनसे टारगेटआव फैनानैसो जोङो बे खेलाखौ खुंनो हायो। गोबांथार रोखोमनि जोंनाव जेंना फैयो, फाइनान्सियेलि प्रब्लेम, मा होनो बेखौ, जोंना मेन पावार प्रब्लेम जानो नागिरो। नाथाय जों लास्टआव मेनेज खालामनो हायो इसोरनि अननायाव। लिडारशिपखौ जेब्ला गनायो, होमब्ला जोंहा लिडारशिपनि सायाव जुदि फोथायोब्ला, होमब्ला जों कमिटिखौ आरामसे जिखि जाया मानो, जि कमिटियानो जाया मानो, बेखौ जों साक्सेस खालामनो हाखागोन आरो। जिहेथु संगठन सालायोबा बिनि सायाव लिडारशिपनि सायाव नोङो फोथायनांगोन। बे लिडारशिपआ मोजाङै मोजां दैदेननांगोन। बिनि मावथि हान्जाफोरखौबो सिन्था खालामनांगोन। मा जागोन, माबोरै लांगोन, बबेसिम लांगोन, बेखिनिखौ
बे लिडारशिप जाय बिथांमोना दैदेननो बिथांमोना उन सिगां साननानै मोजाङै दैदेनलांबानो साक्सेस जायो नंगौ जोंनि गेजेरावबो गोबांथार जेंना फैदों खिन्थु जों बे जेंनाखौ दिनै बावजोब्बाय माने साक्सेस जानायखाय दिनै जों बावजोब्बाय हामबायसै इनायनो गोजोननाय मोनदों दिनै अन्थाइबारि मार्टियास बिर जोहोलाव दि जाब्रां बिथांनि जिथु फुटबल टुर्नामेन्ट बियो दिनै जोबथि हाबाफारियाव बाहागो लानो मोननानै इनायनो गोजोननाय मोनदों आङो एक्स एनडिएफबि हिसाबै बेखौनो मोजां मोनदों जे गावआनो सासे स्पन्सार खालामनो हानायखाय एनडिएफबियाव आं सासे साधारन केडार्समोन आरो आंनि रेंकआ सार्जेन्ट मेजरमोन बे एनडिएफबियाव थानाय समावनो आङो आफादनि किसुमान जारिमिनफोरखौ एनडिएफबिनि फाउन्डार डि.आर. नाब्लाजों थानायाव मिन्थिदोंमोन थिग बिदिनो दि जाब्रां बिथाङा एनडिएफबिनिनो गिबि डिपुटि आर्मि चिफमोन जायखौ जोङो सेकेन्ड सान्थ्रि गाहाय होननानै मिन्थियो आरो बे बिथांनि जिथु बर' हारिखौ रैखाथि खालामनो बर' हारिनि थामोनथानि थाखाय जुजिनाया जोबोद बाख्नायथावमोन किसुमानखौ जोङो मिडियायाव बुंजाथावा बिथांनि जिथु बिहोमाफोर थालांनाय स' दा आङो बेखौनो मोजां मोनदों आं एनडिएफबि हिसाबै बे खेलाखौ साफ्रोमबो जाहाथे एक्स एनडिएफबिया इयुनावबो हेफाजाब होलांबाय थानो हायो आरो नैबे बिर जोहोलाव दि जाब्रांनि खेलाया थाबैनो नेसनेल लेभेलाव लांनो हायो बिनि थाखाय आङो साफ्रोमखौबो खावलायो मदद होनो थाखाय मानो होनोबा नोंथांमोननि रायजो राजानि मदद गैयाबा एक्स एनडिएफबिया गावसोरानो मावफुंनानै लानो हायाबा गुबुनखौनो आखा खालामबाय थायोबा बेबो जानाय नङा बिनिखायनो साफ्रोमबो एक्स एनडिएफबिखौ खावलायहरदों आङो मदद होनो थाखाय बेसेबांखिनिखौनो बुङो हयथ' माखासे बिदिनो मुंख्लंफोर बिराद दं नाथाय बिनि गेजेराव दिनै नैबे दि जाब्रांखौ अन्थाइबारि माया क्लाबा लाखिबाय थानायखौ जों लाखिबाय थालांनो माबायदि खालामनो मुंख्लंफोरा एनडिएफबिनि जेसेबांखिनि मुंख्लं जादों बेयो मोनसे जोबोद सोमोनांथावना आरो दुखुनांथावना जायनि थाखाय जोङो किसुमान जारिमिनारि थांखांनाय जाथायफोरखौ बुंनो गोसो जाया जेरै गिबि मुंख्लं बि बाम्बुरगोरा बिथांनि मुंख्लं जानाया सोमोनांथावना जाथाय लोगोसे बोहैथि बिथांमोनाबो सुथुरनि आखायावनो थैदों आरो लोगोसे नोंथांमोननो बेंटल हालामनि जिथु हासथाय गरम जायखौ जोङो हिलारुस होननानै मोनथियो जलदब बिथांमोनाबो मुंख्लं जालांबाय बिथांमोननिबो बिहोमा दोङो स' बिनिखायनो गासै मुंख्लंफोरनि जिउ बाउनाया आलाग आलाग मोनसे माबायाव जाबोदों खिन्थु गासै मुंख्लंआबो सोमोनांथावना दुखु फोरमायथावना आरो बिराद सुप्रिम सेक्रिफाइस खालामनानैसो मुंख्लं जालांदों